उदालगुरि जिल्लानि जिंगाबिल हालामनि साहा अरुणाचल हाजोनि साखाथियाव थानाय सुदेमजिलि लांदांफारा गामि ओनसोलनि हाफोरखौ अरुणाचल हाजोनिफ्राय बोहैबोनाय फाग्ला दैया गोबां खहा खालामनायजों लोगोसे दैमानि दैया गामि खाथियाव सफैबाय, जायनि जाउनाव बे गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद जेंनायाव गोग्लैदों। थाबैनो होबथानायनि राहा लायाब्ला फाग्ला दैमानि दैया गामि गेजेरजों बोहैलांगोना रोखा जानानै फैदों, जायखौ लानानै गामिनि रायजोफ्रा जिंगासिनांगौ जादों। माब्लाबा गोबां अखा हायोब्ला दैमानि दैया गिख्रंथाव महर लानानै गामिजों बोहैलांनो हासिगौ। थांनाय 2022 आरो 23 मायथाइयाव जायगानि एबा माजबाद बियाबनि एमएलए चरण बर'आ अन्थाइ जाबनानै होबथानायनि थाखाय राङारि अनसुंथाइ होनायाव ओनसोलनि सिलिखागुरि लांदांफारा सुदेमजिलि गामिनि गासिबो रायजो राजाफ्रा जयै अन्थाइ जाबनानै जालि होना दैखौ एसे दानगारनो हादोंमोनब्लाबो नाथाय बियो अरायथा जायासै। बेबादि थासारियाव बांसिन निखावरि सुबुं थानाय बे ओनसोलनि सुबुंफ्रा राहा गैयै जानानै फैदों। दा राहा गैयै जानाय रायजोफ्रा जायगानि एमएलए, एमसिएलए आरो बिटिसि खुंथायखौ दैमानि दै खुरखानायखौ होबथानायनि राहा खालामनानै होनायखौ हास्थायदों।